खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनै हादरारि खौसेथि सान। उइमेन क्रिकेट वर्ल्ड कापनि फाइनेलाव इन्डिया टीम। ब्रिटिश राजाफोलेराव एना एनि राजा चार्ल्सआ गावनि फंबाय एन्ड्रिउनिफ्राय प्रिन्स बिमुंखौ बोखारबाय। उदालगुरियाव हाग्रानि मैदेरनि सह' बोखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै हादरारि खौसेथि सान एबा राष्ट्रीय एकता दिवस। भारतनि लहा सुबुं एबा आयरन मेन सरदार वल्लभभाई पाटेलनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै बोसोरफ्रोमबो 31 अक्ट'बर खालि हादरारि खौसेथि सान महरै फालिनाय जायो। बेबादिनो देग्लायबो हादरारि खौसेथि सान फालिदों। मख'नो गोनांदि सरदार वल्लभभाई पाटेला उदां भारत हादरनि गिबिसिन लेङाइ गाहाय मन्थ्रि आरो गिबिसिन नखर मन्थ्रिमोन। वल्लभभाई पाटेला 1947 मायथाइनिफ्राय 1950 मायथाइसिम नखर मन्थ्रि महरै सिबिथाय होदोंमोन आरो कंग्रेसनि सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिमोन। वल्लभभाई पाटेला भारतनि उदांस्रि सोमावसारनायाव गोख्रों बिहाव लाबोदोंमोन आरो हादरखौ खौसेयै लाखिनो थाखाय बावसोमदोंमोन। बेनि थाखायनो बिनि जोनोम सानखौ हादरनाङै हादरारि खौसेथि सान महरै फालिनाय जायो। 1947 मायथाइयाव भारत पाकिस्तान गावनाय समाव राजखान्थियारि बिबान रुजुननायनि थाखाय कंग्रेसआ बिनो सरदार एबा दैदेनगिरि बिमुंखौ होदोंमोन। उइमेन क्रिकेट वर्ल्ड कापनि फाइनेलाव इन्डिया टीम। स्निथि खेबनि वर्ल्ड चेम्पियन अस्ट्रेलियाखौ फेजेननानै उइमेन क्रिकेट वर्ल्ड कापनि फाइनेलाव जायगा दखल खालामदों इन्डिया टीमआ। मख'नो गोनांदि उइमेन क्रिकेट वर्ल्ड कापनि नैथि सेमिफाइनेलाव इन्डिया टीमआ अस्ट्रेलियाखौ 5 उइकेटआव फेजेनना आरो फाइनेलाव हाबनो हायो। अस्ट्रेलियाया टसआव देरहानानै गिबियाव बेटिं खालामदोंमोन आरो 49 अभार 5 बलाव अल आउट जानानै 338 रान खालामना इन्डियानो 339 टार्गेट होदोंमोन। बे राना वान डे उइमेन क्रिकेटआव जारिमिननि बांसिन रानमोन। नाथाय अस्ट्रेलियानि बे रेकर्डआ गोबाव सम थायाखै। इन्डिया टीमआ 48 अभार 3 बलाव 5 उइकेट खोमानानै 341 रान खालामो आरो सेमिफाइनेलाव स्निथि खेबनि वर्ल्ड चेम्पियन अस्ट्रेलियाखौ फेजेननानै वर्ल्ड कापनि फाइनेलाव हाबो। बेजों लोगोसे भारतनि आइजो क्रिकेट टीमआ वान डे वर्ल्ड कापनि जारिमिनाव बांसिन रान बुथुमनायनि जारिमिन सोरजियो। मख'नो गोनांदि वर्ल्ड कापनि फाइनेलाव मेचआ फैगौ 2 नबेम्बर खालि इन्डिया आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव जागोन। ब्रिटिश राजाफोलेराव एना एनि सोमजिदों। राजा चार्ल्सआ गावनि फंबाय एन्ड्रिउनिफ्राय प्रिन्स एबा राजकुंगुर बिमुंखौ बोखारबाय। राजा चार्ल्सआ फंबाय एन्ड्रिउनिफ्राय प्रिन्स बिमुंखौ बोखारनायल' नङा, बाकिंहाम पेलेसनिफ्रायबो होखारहरबाय। 65 बोसोर बैसोनि प्रिन्स एन्ड्रिउआ रुंसारि रानि एलिजाबेथनि नैथि फिसाज्ला आरो राजा चार्ल्सनि फंबाय। बाकिंहाम पेलेसआ प्रेस बिबुंसारनि जोहै फोरमायथिनाय बादिब्ला एन्ड्रिउखौ जेफ्री एपस्टेइन केलेंकारिजों सोमोन्दो दं होननानै मिथिनो हादों। बेनिखायनो एन्ड्रिउखौ ब्रिटिश राजाफोलेरनिफ्राय बाहेर खालामनाय जादों। सोलिफु सप्तानि जागायनायाव लिचफिल्ड केथेड्रेलाव रायजोआरि हाबाफारियाव राजा चार्ल्सखौ लाजि फोनांनाय जादोंमोन। सासे सोमावसारगिरिया चार्ल्सखौ होस्रिखावदोंमोन आरो नोंथाङा एन्ड्रिउ आरो एपस्टेइननि बागै बेसे गोबावनिफ्राय मिथिगौ होनना सोंथि सोंदोंमोन आरो एन्ड्रिउखौ दोनखोमानो नाजानायनि अजद होदोंमन। बेनि उनाव एन्ड्रिउनि ड्युक अफ यर्क बिमुं बाहायनायखौ बन्द खालामदोंमोन। चार्ल्सआ दा एन्ड्रिउनि गासैबो बिमुंफोरखौ बोखारबाय, लोगोसे एन्ड्रिउखौ रयेल लजनिफ्राय ओंखारलांनो बिथोन होयो। मख'नो गोनांदि बे जाथाया आथिखाल ब्रिटेननि जारिमिनाव राजाफोलेरनि सासे सोद्रोमानि हेंथायै जानाय बयनिख्रुइबो सोमोनांथाव जाथायफोरनि गेजेराव मोनसे। उदालगुरि जिल्लायाव मासे हाग्रानि मैदेरनि गोथै सह' बोखांदों। दिनै फुङाव बोखांनो हादों हाग्रानि मैदेरनि सह'खौ। मिथिनो हानाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय खालिंदुवार हाग्रा ओनसोलनि 5 नं फुथियासां साहा बागाननिफ्राय दिनै फुङाव बोखांनो हादों मासे हाग्रानि मैदेरनि गोथै सह'। बबेखानि थैनानै थांनाय थासारियाव बोखांनो हानाय मैदेरा 10 बोसोरसो बैसोनि फिसा आरो बियो भुटाननि हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेर फालोजों फैफानानै थैना थालांदों होनना हाग्रा बिफाननिफ्राय आन्दाज खालामनाय जादों। रिपर्ट बादिब्ला मैदेर गोथै मोननो हानाय खौरांखौ हरनाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालियाव नुजाथिहैयो आरो मैदेरनि सह'खौ जिम्मायाव लानानै नायबिजिरनो जागायो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै मैदेरनि थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। नोजोर होनो गोनांदि सोलिफु बोसोराव उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव मा 11 मैदेरनि सह' बोखांनो हाबाय आरो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सा 15 सुबुङा जिउ गोमाबाय। बे जाथाया हाग्रानि जिब जुनारफोरनि रैखाथि आरो हाग्रा ओनसोलाव फोजोबस्रांनायनि सायाव बांबोनाय जिंगाखौ दिन्थियो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।